खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 अक्ट'बर 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। समाजाव मान मोनगोन। गोसोआव टेनसना बांगोन। सोरजोंबा गाज्रि मोनजागोन। गोसोनि जिंगाया बांगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव साननायफ्रा गोरोबलायनाय नङा। दान्थे बिदान्थेबो जानो हागौ। गावनिखौल' गोथों सानफ्रांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान सन्मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। बहाबा थाङोब्ला मोजां एबा दावबायहैयोब्ला मोजाङै जाफुंसारगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोग्गो आरो मोजां साननो रोंगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोबां मोजां एबा गोदान खाबु मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बयजोंबो अनजासोगारगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले-बेजे एबा गुलुं गुजुं साननाय फैगोन। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। सांग्रां थानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। मोनफ्रोमबो आगानावनो जेंना नुजागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। गोसोनि साननाया देबार नांगोन। न'खराव गोजोन थागोन। गोसोआ जोबोर आला-खाला जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। बायजोआव बहाबा थांनांगौब्ला दिनै थांथ'यैआनो गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै लोगो मोनगोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव मोजां मान मोननो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। नाथाय खरसाया बांगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव
बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन बयजोंबो अनसायजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बेलासि समहालागै सोरबा लोगोजों दान्थे बिदान्थे जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोबां हेंथा फैनो हागौ रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन सोरनिबा मोजां मावनो थांनायाव गावहानो खहा जानांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन मावनो लानाय खामानियाव गोबां हेंथा फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां गोसोआव जिंगाया बांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुनखौ बांद्राय फोथायनो गोब्राब जागोन गावखौनो दायनिगिरि सानफ्रांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो फालांगियाव खहा जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम देहाया मोजाङै थागोन न'खराव एना एनि जागोन गोसोनि साननायफोरा गोरोबनाय नङा गुबुननि हेफाजाब मोननाय नङा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन सोरनिबा बोसोन लानानै खामानिखौ मावोब्ला मोजां फिथाइ मोननो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गोदान खामानिखौ जागायनो हागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।